दा मानगोनां रायजोफोर बयबो मिथिगौ दिनै 75थि जि मोनसे रिपाब्लिक डे जोङो बेवहाय फालिदों बिनि गेजेरजों आङो दुलाराय बिटिआर ओनसोलनि लोगोसे आसामनि आरो भारतनि रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। बिटिआर ओनसोलखौ भारतनि गुबुन गुबुन ओनसोल बायदि जौगाहोनो थाखाय जोङो गासैबो बिथांखिफोरखौ दिनै आखायाव लाबाय। मोनसे समाव गोग्लैसोनाय बायदिसिना जेंनाजों बुंफबनायनिफ्राय उदां खालामनानै बिटिआर ओनसोलनि खुंथाय गोहोखौबो गोख्रों खालामनानै आवगायलांनो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। नैबे समाव फरायसाफोर, आबादारिफोर, आइजोफोर, जोंनि माखासे फोरोंगिरिफोर, गासैबो थाखोनि जोंनि जि सुबुंफोर दङ बिथांमोननि जौगानायनि थाखाय, बिथांमोननि मोजांनि थाखाय बिटिआर सरकारा माखासे आसनिफोरखौ जोङो बिथांखिफोरखौ लादों। बे बिथांखिफोरखौ मोगथाङाव महर होजोबनाय लोगो लोगोनो बिटिआर ओनसोलनि थासारियाबो गासैबो बिथिंनिफ्राय सोलायगोन, जों बेखौ फोथायनो हायो। दा बेनिखायनो भारत उदांस्रि सोमावसारनायाव जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोननिसिम आं सिबिनायखौ बावहरबाय आरो भारत हादरखौ दानो थाखाय पन्डित जवाहरलाल नेहरूनिफ्राय नरेन्द्र मदि बिथांनिसिम जाय बिथांमोना भारतखौ दैदेनलांबाय बिथांमोननिसिमबो आङो दिनै साबायखरखौ बावबाय। बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनायाव नोंथांमोना गोबां बिहोमा होबाय। फैबाय थानाय समावबो बिटिआर सरकारजों थाफानानै जोंनि सोरगिदिं जौगानायाव नोंथांमोना अराय मदद होगोन होननानै आङो मिजिंथिदों। जों गोजोननाय मोन्दों जोंनि ओनसोलनि सासे गोख्रों आबादारि बिजनी ओनसोलनिफ्राय सर्वेश्वर बिथाङा मैयायो पद्मश्री बान्था मोननो हादों। बिथाङा जिउआव आरोबाव देरहासार जाथों बेखौ जोङो हास्थायदों। जोङो दिनै नुनो मोन्दों गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो एपिएससिआव जोंनि फरायसाफ्रा गोबां मोजाङै साक्सेसफुल जानो हादों। बे एपिएससिल' नङा, फैबाय थानाय समाव इउपिएससि, निट, जेडबलइ जेसेबां आनजाद जागोन बेवहाय जोंनि माखासे लाइमोनफ्रा फरायगोन होननानै आं मिजिंथिदों। गेलेनाय बिथिङाव, हारिमु बिथिङाव, गासैबो बिथिङाव साक्सेस जागोन होननानै आङो मिजिंथिदों। बे समाव बाहागो लानाय साफ्रोमनोबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। এই সময়ত উপস্থিত সকলো ৰাইজলৈ মই ধন্যবাদ জনাইছো।